बेनो जों गामियाव फैदों आरोना जोंहानि न'आव नै जोङो दा जोंनि न'आव मा मा दं खिथागोन आरो बेखौ नै खान्थाल फिथाइयानो जा बुरजा थायखादों खिन्थु माबासो आरो गोमोनै जाग्रा गोजासो गोथाङै जाजाया जा गोदैखा एकदमबारे सिनियानो फेलखा आरोना जा गोदैखा फिसा फिसानो मोनाखैना ओमफ्राय थुदो बारियाव मा मा मैगं दं नायदिनि ओमफ्राय नै जोंना बिमाया मैथा खागासिनो मैथाया नायनो बरिया मोजां जाखादों एकदमबारे गांसोरनो जोंनि मादार आरो बे जोंनि बिमा असे थाइबेंआनो नै मोनजोबलायबाय थाइबेंआ ओमफ्राय नै आं दिनै मेकअभार खालामजादों आंनि बिनानावजों नोंथांमोनाबो नै सोरबाफोर देलायजाबाय बायनोबा लेंहरनो हागोन बेखौ खोनाथों आंबो गुजुस्रेमलायना हरो नोंखौ नुब्ला नों नायहरगौब्ला बोहैग्लायो जिरि जिरि बिखायाव नोंनि सावगारि माबायदि नुखो आंनि मेकअभार खालामजानायखौ ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबाफोर मेकअभार खालामजानोबा आंनाव कमेन्ट हरबानो जाबाय आरोना आं डिटेल्स हरगोन बेनि आं कन्टेक्ट नोंथांमोना मेकअभार खालामजानोबा एसे खम समावनो खालामगोन खम सम दाम बारा लालाबाया आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय टेक केयार